रन्जित देखा बर'फानि बेरेखा बिराद खोथा बुंबाय सन्त्रासबादि बुंबाय बर'फाखौ एबसुनि सेंग्राखौ मबिलाइज खालामनानै बुंदों बियो एखेबारे हाग्रामानि बेरेखा एखेबारे बे एमपि बे बिदि भुल खालामनाङामोन आयेनाव बिदि गैया बेनिखायनो हाइकर्टआबो अर्डार होखाबाय जेब्ला दा सोरबा जुदि बे रोखोम सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बियो टटेलि बे इलिगेल बे रायजो दलनिफ्राय बे जाहैबाय 24 मुसलपुर एसटि कनस्टिटुएन्सि ओमफ्राय नैबे चक्रधर दास बियो बिजेपिनिफ्राय खुलुमबाय हेलो एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय नैबे मोनाबिलि समावहाय आं नोंथांमोननिसिम गोख्रों मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जेहेतु फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आं गोबां बुङा बाखि जा बुंनांगौ जोंहा क'क्राझारनिफ्राय दिनै दावराव देख्रेब नार्जारि आयंआ जेहेतु जोंनि कक्लाबारि सालबारि मुसलपुर बागानपारा बायदियावहाय गोबां बिजाथिफोरा बिजाथिलाइखौहाय गथायबाय नमिनेशनखौ फाइल खालामबाय नाथाय जोङो फाइल खालामबाय नमिनेशना जालांबाय जों बेखौल' मिथिगौ बिजाथिया सोर आरो माबायदि केटेगरिनिफ्राय फैदों आरो बे संबिधानिक ना बे संबिधानिक नैबेफोरखौ जोङो रावबो अबगत नङा दा बेखौ नोजोर बोनानै जोंहा माखासे अर्गानाइजेशनसफ्रा जोबोद सिं गोख्रों खामानिखौ मावलांगासिनो दं जायनि गोहोखौ जोङो दिनै पेन आरो पेपारनि दारैनो दिनै नैबे बैसोआवबो बिथांमोना गोख्रोङै मावनाय जायनि थाखाय दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे मोजां मोनसे बेलेन्स परिस्थितिखौ जोङो नुनो मोनो दिनै बिथांमोन बायदि सिनियर सिटिजेनफोरा गावसिनि भलुन्टारिलि सेस्टाजों दिनै जोंखौहाय मोनसे क्लियर संबिधानिक माने मर्यादाखौहाय मोनथों होननानै बिथांमोना नैबेबायदि हाबाफारिखौहाय मावबोगासिनो दङ बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ क्रेडिट होनांगोन आरो बिथांमोननि मावनायखौहाय जोङो जेब्लायबो नोजोर होनांगोन नायनांगोन आरो बेखौ जोङो फोसावनांगोनबो आरो बिथांमोननिफ्राय जोंहा सोलोंनो गोनां गोबां दङ बेनिखायनो बे आपडेटआ जोबोद इम्पर्टेन्ट होननानै आं सानो बिथाङा दिनै 200 किल'मिटार डिस्टेन्स कभार खालामनानै जोंनिसिम फैनानै डिसिनिसिम दिनै बिथांमोना मोनसे रिक्वेस्ट खालामफैदों जाहाथे बिथांमोननि फारसे आरो नायबिजिरनांगौनि गोनांथि दङ होननानै बिथांमोना दिनै डिसिखौहाय लोगो हमफैदों दा जोंनि माखासे रिजार्भ सिटआवहाय सोरबा नन एसटि फोरा दिनै बिजाथिलाइ गथायदों नमिनेशन फाइल खालामदों बियो संबिधाननि बेरेखा जादों मिथिखा हसिखा मावदों ना बेबायदि जाहोदों नैबेफोरनि सोमोन्दै बिथाङा दिनै डिसिखौ रिक्वेस्ट खालामदों बेनि फारसे नायबिजिरनांगौ होननानै मोनसे मोजां मेसेज होलांदों नोंथांमोना बेखौ फुल नायलांजोब दिनै जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शिड्युलनि फारसे नोजोर होबाय थानायखौ जोङो नुदों स्टेट बा जोङो थार्ड पार्टी मोनसे गोहोआ जोंनि फारसे ओरैबायदि थख्रबगासिनो दङ बे जिनिसखौ जोङो नोजोर बोनांगोन जायनि जाहोनाव दिनै utmost important प्रायोरिटी जोङो लानांगोन होनना बुङोब्ला बे बिसायख'थिखौ नोजोर होनानै बबे पार्टिया एब्सोल्युट मेजरिटी मोनगोन आरो मोनथारनांगोन बे हिसाबै दिनै जोङो बयबो नांथाबनांगोन दिनै सोरबा बिजाथिखौ लानानै बोराबनायफोरखौ दिनै जोङो ज्राब गारथ'नांसिगोन आरो देरहागोन बायदिखौ जोङो नुहुरखायो दिनैनि समावहाय स्पष्ट बबे हानजाया देरहानो थांगासिनो दङ आङो थोंजोङै बुङोब्ला दिनै बिपिएफ हानजाया जोबोद गोख्रों जानायखौ जोङो नुगासिनो दिनै बिपिएफ पार्टिया मोनसे गोबां सेस्थानि गेजेरजों मोनसे रिभलिउसन मोनसे चेन्ज लाबोदों दिनै जों नुदों ग्लोब ग्लोब लाइमोनफोरनि थोंजोङै इनिशिएटिभ लानानै मावनाय भलुन्टारिलि ओंखारबोनानै दिनै बिपिएफ हानजाखौहाय सहाय खालामफैदों मानि थाखाय दिनै नुहुरदों जोंनि फार्स्ट जितु गभर्नमेन्टमोन बिथांमोना बेर्थ जादों बिथांमोना सुफुंनो हायाखै बिथांमोना होनाय बायदि रादाय होनाय बायदि मावजोबनो हायाखै बिथांमोना दिनै मोनसे थगायनाय ल' प्रमोशन होनानै दिनै जि बिथांमोननि थांखिमोन
बिथांमोननि जि एजेन्डामोन बेखौ बिथांमोना दिनै 100% जुदि जोङो नायोबा 10% बिथांमोना दिनै मावनो हायाखै। बिथांमोना दिनै गाव गावखौसो परिबर्तन खालामदों, गाव गावखौसो दिनै फेदेरदों फोलावदों। नाथाय रायजो, जोंनि थासारि, जोंनि ओनसोलफोरा मा हालोदाव दङ, जोंनि जे संबिधानिक मोनसे मोननाय काउन्सिला दिनै इसिबां गाहाय लेभेलाव थांगासिनो दङ। दिनै जोंहा फिउचार गैया बिथांमोननि बायदि जोङो खारनांगौबा। दिनै गाबोननि गेजेराव जोंनि काउन्सिलजोंहाय मा जागोन जों बेखौ रावबो बुंस' हाया। नाथाय जि जानो थांगासिनो दङ, जुदि नैबे 2025 मायथाइनि जितु बिसायख'थियाव जोङो बबेबा मोनसे हानजाया एबसलिउट मेजरिटि लायाबा जोंहा खैफोदा गोबां दङ, जायखौ जोङो दिनै बुंनानै फोजोबनो हानाय नङा। दा बेनिखायनो रायजो नोंथांमोना भिडिअखौ नायलां जोबजासिम। दावराव देख्रेब नार्जारि आयंमोना अल जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै आरो अल आसाम ट्राइबेल संघनि जानानै बिथांमोना दिनै डिसिनो मोनसे आर'जलाइ गथायफैदों, जाहाथे बिथांमोननि फारसे संबिधानिक मर्यादा जे होनाय बेनि बेरेखा बिथांमोना मावदों, आनकनस्टिटिउसनेल बिथांमोना मावदोंबा, जितु थांनाय बाराव जों नुबाय बिथांमोननि आप्रान्त सेस्तानि गेजेरजोंसो जोङो दिनै MP मोननो हादों। दा बेफोरबायदि माखासे इलिगेल एक्टिभिटिफोरा जागासिनो दङ, जायनि फारसे जोंहा नै आयं बिथांमोन बायदियासो दिनै गोख्रोङै नांथाबनायनि जाहोनाव दिनै जोंनि गेजेराव माबा मोनसे जिनिसा दिनै बेलेन्स जागासिनो दं। जों बयबो गाव गावनि लाइफखौ लानानै, गाव गावनि परिस्थितिखौ लानानै बेस्थ'। नाथाय बिथांमोना बेस्थ'तानि गेजेरावनो दिनै जोंनि थाखाय सेस्ता खालामगासिनो दं, जाहाथे जों मोनसे क्लिन जेरै संबिधानिक मर्यादा जों मोननांगौ बेखौ जों मोननो हायो। बेनि थाखाय बिथांमोना गोसो मोदोम होथाबनानै बिथांमोना मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौ आङो 100 बार 1000 बार साबायखर बावबाबो बिथांमोननि जे क्रेडिटखौ आङो सुफुंजोबनो हानाय नङा। बिथांमोननि अबदाना खुगाजों आङो फोरमायजोबनो हानाय नङा। ओरैबायदि मोनसे क्रेडिट जोङो बिथांमोननो होनांगोन। बेनिखायनो नोंथांमोना दान्दिसे सम दसे होथ'नानै बे भिडिअखौ नायलांजोबोबा गासिबो खोथाखौ रोखा बुजिना मोनगोन। गोजोनथोंसै। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो लोगोसे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन जों जयैनो बाक्सा जिल्लानि मसलपुराव डिस्ट्रिक्ट कमिशनारनाव जों फैदों आरो बेयाव फैनाय खारना जाहैबाय बे फैगौ बिटिसिनि जायनाखि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव गोबां ट्राइबेल नङै नन ट्राइबेल बिजाथिफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव केन्डिडेट माने नमिनेसन होदों आरो बेखौनो लानानै जोङो डिसिनाव अप'ज खालामफैदों। ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा खुनुदिन ट्राइबेल बियाबाव केन्डिडेट जानो हाया, इलेक्सन गेलेनो हाया, बे आयेननि बेरेखा आरो संबिधाना बेखौ थोना आरो बेफोरखौ खालामोब्ला संबिधानखौ सिफायनाय जायो आरो लोगोसे ट्राइबेलनि जायनाखि अधिकार, ट्राइबेलनि अधिकारखौ माने सेख'नाय जायो, ट्राइबेलनि अधिकारखौ माने गाफ्लेनाय जायो। बेनिखायनो जों बेफोरखौनो कमप्लेन खालामनो थाखाय जों डिसिनाव फैबाय, रायज्लायफैबाय। बाक्सा जिल्लायाव गासै 6टा बिटिसिनि समस्तियाव नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बिजाथि जादों। बे जाहैबाय जगदीश मदाहि, बे 2 नं कक्लाबारि ST कन्स्टिटुवेन्सि, ओमफ्राय कन्थर्ब दास 25 बागानपारा ST कन्स्टिटुवेन्सि, ओमफ्राय डक्टर गौरी शंकर सरनिया रायजर दलनिफ्राय बे जाहैबाय 24 मसलपुर ST कन्स्टिटुवेन्सि, ओमफ्राय नैबे चक्रधर दास बेयो BJP निफ्राय, 21 हालबारि ST कन्स्टिटुवेन्सि रमेन मदाहि बेयो BJP निफ्राय, बेबो कक्लाबारि 22 नं कक्लाबारि ST कन्स्टिटुवेन्सि, ओमफ्राय रिदिप कुमार डेका BJP बियो 24 नं माने मसलपुर ST कन्स्टिटुवेन्सि। दा जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबाय। दिनै नेसनेल पार्टिफ्राबो दिनै कंग्रेस होन बा BJP होन, बिसोरबो दिनै आयेनखौ सिफायनानै संबिधाननि जायनाखि मर्यादा बेखौ उलंघा खालामनानै बिटिसिआव जे बिसोर बिसायख'थि होबाय, बे डाइरेक्ट ट्राइबेलफोरखौ माने नेग्लेक्ट खालामनाय जादों, ट्राइबेलफोरनि अधिकारखौ सेख'नो नागिरनाय जादों, ट्राइबेल अधिकारखौ दिनै गैया खालामनो नागिरनाय जादों
आरो लोगोसे संबिधाननि जायनाखि प्रभिजनफोर बेखौ नेवसिनाय जादों। बेखायनो बेफोर संबिधाननि जायनाखि होखानाय गोहो मोन्थाय बे मोन्थायखौ जों लाखिनो थाखाय जों डिसिखौ बेयाव रिकुवेस्ट खालामफैदों। आरो जोंहा ओरैनोबो हाइकर्टआव मोनसे अर्डार दंखायो। जों जेब्ला केस होयो गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों। बे अर्डार नाम्बारा जाहैबाय 30/2019। बेयाव स्पष्ट होननाय जादों जे खुनु नन ट्राइबेल मानसिनो सार्टिफिकेट होनो मोना ट्राइबेल संघआ, बेखौ होननाय जादों। आरो लोगोसे अबेबा मोनसे जाथिनि नामाव सार्टिफिकेट होनो हाया। जेनेबा बर' कसारिनि नामाव सर'नि आफादनि सार्टिफिकेट होनाय बे बन्द जानांगौ। आरो कसारिनि नामाव सर'नि आफादनि सार्टिफिकेट होनाय बे बन्द जानांगौ। बेखौ स्ट्रिक्टलि माने हाइकर्टआ बुंखादों। आरो लोगोसे दा नैबे जायनाखि जगदीश मदाहि बे जे बेयाव सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे इलेक्सन गेलेगोन, बेबो माने राभा कमिउनिटि, राभाया सिडुल ट्राइब, दा राभा कमिउनिटि जानानै बे माने सार्टिफिकेट लादों। दा बेबो इलिगेल, बेफोरो मोनसे माने रिकगनाइज एसटि माबानिफ्राय कमिउनिटिनि नामाव नन रिकगनाइज नन एसटिआ सार्टिफिकेटखौनो जों मोना। दा बेखौ ट्राइबेल संघआ भुल खालामदों। बिदि भुल खालामनाङामोन, आयेनाव बिदि गैया। बेनिखायनो हाइकर्टआबो अर्डार होखाबाय जेब्ला, दा सोरबा जुदि बे रोखोम सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बियो टटेलि बे इलिगेल बियो। आरो बेखौ माने इलिगेल होननानै डिक्लेयार होनांगौ। आरो बिनि नमिनेसन पेपारा भइड होननानै बेखौनो फोसावनांगौ होननानै जों दा डिसिखौ बुंदों। दा डिसिआ गाव नायगोन बेसेबां बेखौ मावनो हायो। दा बाथ्राया बेनो, दिनै एफा गिदिर क्रुसियेल टाइम जोंनि थाखाय बेयो। बे नोङो एफा बुरजा समस्थियाव दिनै नन ट्राइबेलफ्रा दारायबायब्ला बे जोंनि भबिष्यतनि जायनाखि अधिकार, राजनितिक अधिकार बे थानाय नंलिया। जे बेखौ जुदि अपोज खालामाब्ला, बेखौ सिरि थायोब्ला बेखौ लानानै लाइ मोनगोन। आरो बेजोंनो नेक्स्ट टाइमाव आरोबाव बांसिन दारायगोन। आरो गुबुन गुबुन समस्थियाव दारायगोन। अब्ला बिटिसिनि समस्त माने ट्राइबेल रिजार्भ समस्थिया थानाय नङा, बेयाव दारायजोबगोन। बेनिखायनो जों बेखौ जों होबथाथारनांगौ, बेखौ लाइ होनो नाङा। दा बेबायदि एसे माने गिलु-बालु क्रिटिकेल माने समाव जोंनि अधिकारखौ जेराव मालाया सेनानै लाग्रोबाय, बे सेनानै नागिरनाय समाव जे जोंनि आफादफ्राबो कनसियास जानांगौ। दिनै ट्राइबेल संघआ दिनै सार्टिफिकेट होनायखौ सानै हयै होनांगौ। जायफ्रा ट्राइबेल मानसि बेनोल' होनांगौ। ट्राइबेल नङैफोरनो मानो होनो फालाय जोंलाय? ट्राइबेलफ्रा जायफ्रा मोननांगौ मोनगोन। जाय ट्राइबेलफोर माने सार्टिफिकेट मोनगोन बिसोर गेलेगोन। आरो जायफ्रा नन ट्राइबेलफ्राबोथ' बिटिसिआव इलेक्सन गेलेनो हायो। बिसोर नन ट्राइबेलनि मोनसे समस्ति दंखायो। 10टा समस्ति बिसोरनो होखादों बिटिसिआव नन ट्राइबेलफोरनि थाखाय। बे 10टा समस्तियाव बिसोर गेलेथों, जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। आरो इभेन सोरबा जुदि अबेबा माने आफादफ्रा नेसनेल आफाद होन बा रिजनेल आफादफोर, बिसोरबो जुदि माने सोरबा ट्राइबेल मानसिखौ जुदि लाफानानै बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नागिरदोंबा बिसोरबो गेले, ट्राइबेल समस्तियाव गेले। ट्राइबेल मानसिखौ लाफानानै ट्राइबेल समस्तियाव गेले। खिन्थु ट्राइबेल मानसिखौ लायाब्लानो बे नन ट्राइबेल मानसि, इलिगेल मानसिखौ लाफानानै इलिगेल सार्टिफिकेट होनानै बिसोरनो भुवा मोनसे सार्टिफिकेटजों ट्राइबेल समस्तियाव इलेक्सन गेलेनो नागिरनाय बे इलिगेल, बे अननाय, जों बेखौ सैज्य खालामनो हाया। आरो बे रोखोम जुदि जायोब्ला बिटिसिआ थानाय नङा। आरो बिटिसिआ जोंनि बर' फिसाफोरनि थैजों दाजानाय। हाजार हाजार बर' फिसानि सेक्रिफाइसनि बाथ्रा दं बेयाव। गोबां बर' फिसा थैदों, गोबां बर' फिसा जिउ गारदों, गोबां बर' फिसा जेल जादों, बुख्रुबजादों, अयथासार खालामजादों, बर' फिसा जिनाहारि खालामजादों। बेनिखायनो बेबायदि एथ' गिलु-बालु बे समाव जों बेखौ सिरि नायनानै थानो हाया। जों जोंनि अधिकारखौ जों जेरैबो लाखिनांगोन, जों थानांगोन। आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय थैज' थांस'। जों बे थैज' थांस' जोंनि बे कुइसन जाबाय जेब्ला, जों बेनि थाखाय गासैबो जिनिसखौ दिनै गारजोबनांगौ। जाथिया देरसिन जोंखौ साननांगौ। हारिनिफ्राय देरसिन जेबो हाया। जों राजनिथि खालामना दोनथ', राजनितिआ जोंनिफ्राय देरसिन नङा। जोङो जाथिखौ बोरै गाबथानो, जोंनि मोन्थायखौ जों बोरै लाखिनो, जोंनि बे 6 सिडुलनि जोंनि गोहो, जों बेखौ जों बोरै लाखिनो, बेनि थाखाय जों दिनै बयबो जों दिनै खामानि मावनांगौ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा, दिनै गोबां प्रश्न जादों। दा रायजोफ्रा दिनै बयबो सोंदों जोंनाव, बे फरायसाफोरा मा खालामनानै थादों। दा बेखौनो जों दिनै बुंनो लुगैयो। दिनैनि दिनाव बे फरायसा आफादा दिनै माने राजनितिनि मोनसे माने साया आफाद बायदि जानानै थाबाय। एखे मोनसे माने राजखान्थि आफादनि मोनसे उइं बायदि जानानै थाबाय। दिनै दिफेन बर'आ दिनै फरायसा आफादनि गोथारथिखौ लाखियाखिसै। जातीय आफादनि जायनाखि गोथारथि सानस्रि, बेखौ जों गाफ्लेबाय। बर'फ्रा जायनाखि जोंनो सानस्रि सान्थौ होलांदोंमोन, जोंनो बिथाङा जेरोखोम मोनसे मनबल गालांदोंमोन, जाथि दानायनि जेरोखोम जोंनो सानस्रि गालांदोंमोन, बे सानस्रिखौ दिनै दिफेन बर'मोनहा गाफ्लेबाय। दिनै बिसिनि दिनाव नों जाथिनि खोथा बुंनाय जों खोनानो मोननाय नङा। बे जाथिनि खोथा खुनु दिन बुङा। जाथिया एसेबां अलखद जादों, दिनै फंसे खोथा दिफेन बर'मोनहा बुङाखै, सिरि थादों। दा दिनै बिथांमोना भट बिग्रासो जाबाय।
दा दिनै गावनो बिजेपिनि जानानै एर'प्लेन गाखो गिदिंफाबाय बे दिल्ली सयखेन जानानै बे दिल्ली सयखेया दिनै बिटिसि थानो मोनाबो होनबाय माने ट्राइबेल बेल्टआव थानो मोना बुंबाय दिफेन बर'आ खिन्थु नो रिएक्सन फ्रम दिफेन बर' लासिं सिं बाथ्रा बे नों जाय मानसिखौ एमपि देरहरबाय बे मानसिया दिनै नोंनि बेरेखा बुंबाय बर' जाथिनि बेरेखा बुंबाय बे समाव दिफेन बर'आ सिरि अब्ला रायजोफ्रा कुइसन खालामगोन बे फरायसाफोरा मा खालामनो हादों बे कुइसन जाहोगोन दा दिनैबो नोङो बे एफा गिदिर माबा जाबाय नोङो जों जिग' बुंगासिनो दङ एबसुआ मा खालामनो हादों अफस खालामथारो जेबो खालामाखै जेबो गैया सिरि साइलेन्ट जेनेबा समस्यानो जायाखै थांनाय बाराव 9 बोसोरनिया सार्टिफिकेट लानानै इलिगेल भाबैनो बे माने 10 बोसोर एमपि जाबाय जों जिग' जुजिदों सुप्रिम कर्टआवबो जों केस हैदों सुप्रिम कर्टआव केस होनानै जोङो बेखौ खुनुरुखुम जों होखारनो हाबाय खिन्थु बे समाव एबसुआ सिरि जेबो बुङाखै जेबो गैया आरो सार्टिफिकेट होबाय ट्राइबेल नङै मानसिफोरनो गासिबो माने सरनियाफोरनो बर' खौसे होनानै सार्टिफिकेट थिनबाय ओमफ्राय बेखौ जों माने केन्सेल खालामबाय हाइकर्ट अर्डार माने हाइकर्टनि अर्डारजों आरो बिनाव खौसे होनानै सार्टिफिकेट थिनलायबाय जों बेखौ केस होनानै जों देरहालायबाय बे समाव बिथांमोना सिरि दा दिनै खुनु सरनियाफ्रा दिनै बर' कसारि बा कसारि होननानै सार्टिफिकेट मोननो हाया आरो जायफ्रा लादों बेबो इनभेलिड सोलिया बेखायनो जों बेखौ लानानै जों दिनै बुंनांगौ अबा जुदि मेडिकेलाव एडमिसन लानो हादोंबा बिसोर मोना दा अबा माने इउनिभार्सिटियाव एडमिसन लादोंबा अबा इन्जिनियार माबाफ्राव एडमिसन लानोबा बिसोर मोना जोंनि केस होनो थाखाय दा बेफोरबायदि खामानिखौ दुलाराय बर' फरायसाफोरा मावनाय मोनथाय दिफेन बर'मोनहा बिसोरखौ बयबो सापर्ट खालामगौमोन मोजां मोनगौमोन अनसायगौमोन खिन्थु दिनैनि दिनाव बिसोर दिनै जाथिनि बेरेखा एखे जाय जाथिनि मावो बिसोरखौसो फुथ्ला सावो बिसोरनि बेरेखासो रायो दा जों बायदि मानसिखौसो फुथ्ला सावनो ओंखारो दा दिनै जाय जाथि बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं दिलीप सयखेमनि बाथ्रा जेबो बुंनो हायाखै आरो बै सासे माबा दंमोन नलबारिनि बे माबा रन्जित देखा बर'फानि बेरेखा बिराद खोथा बुंबाय सन्त्रासबादि बुंबाय बर'फाखौ दा बर'फानि खोथा बुङै दिफेन बर'फ्रा गिदिंबाय थायो दा बे बर'फाखौ दिनै सन्त्रासबादि बुंनाय मानसिखौ दिफेन बर'आ फंसे खोथा बुंनाय बेहा राव गैया खुगायाव लासिं सिं बेनिफ्राय दुखुनांथावै मा जानांगौ दिनै मा खालामदों एफा गिदिर समस्या जागासिनो दं दिनै बे समस्यायाव दिनै बयबो बर' जाथि सिन्था खालामदों बयबो बुंदों जे जोंखौ थुलुंगा होदों बयबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बियाबो बे ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ लाखिनांगौ अना ट्राइबेलखौ दाराय होनो नाङा आगयथ' होनना जोंखौ बुंगासिनो दं जों इउटुबाव जों नुबाय थायो कमेन्टफ्राव जों नुबाय थायो दा दिनै दिफेन बर'ना मा दङ बेस्थ' इलेकसन केम्पेइन खालामनायाव बिसोर बेस्थ' दा भट बिनायाव बिसोर बेस्थ' दा दिनै आं मैया माने माबानि खनिन बसुमतारी एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि खनिन बसुमतारी आं मोनसे भिडिअ नुदों दा एबसुनि सेंग्राखौ मबिलाइज खालामनानै बुंदों बियो एखेबारे हाग्रामानि बेरेखा एखेबारे एमपि बे खुनुरोखोम माबा बिटिसिआव सिफ जानो मोना जानो हाया बे बायदि होननाय खोथा बुंनाय दा बिसोरनि खामानिया बेसो जाबाय दा दिनै नोंनि अलखद टाइमाव नोंसोर बाथ्रा बुंनांगौआ दिनै बेखौ बुङा जासे अबेबा पलिटिकेल पार्टिनि बेरेखा बुंनाय सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि जानानै बाथ्रा बुंनाय बेथ' एबसुनिथ' बेथ' माबायाव गोलैथारा बेयो आरो बोरै मावबावनोसैलाय बे एबसुनि बिसोरो लिडार जानायनि खुनु जयगथा गैया बिसोर गोमाबाय दा बिसोर इमिडियेट एबसु गारनांगौ जों बिसोर दाबि खालामो दा दिनै बे खनिन बसुमतारियाथ' सासे मास्टार मानसि बे मास्टार मानसिया नों दिनै अबेबा गभर्नमेन्टनि बेरेखा क्रिटिकेल डिसिसनफ्राव माबा मोनसे बुंनो हागोन ना बिसोर जेबो बुंनो हाया बिसोर जास्ट ओरैनो बिसोर मा जागोन माने एबसुनि माने साया सत्र एबसुनि बिबान लानानै बिसोर गारि घरा लादों थाखा फैसा खरस खालामदों जादों लोंदों लिडार बादि देखायदों खिन्थु जाथिनि थाखायबा बिसोर फंसे खोथा बिसोर बुंनो हाया ओंखायनो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो बे एबसुआ दिनै जाथिनि मावग्रा नङा आरो बे एबसु थानाय समाव दिफेन बर'मोन थानाय समाव खनिन बसुमतारी मानसि थानाय समाव दिनै जाथिया खुनु मुक्ति गैया जों बिसोरखौ इमिडियेट माने बिसोर रिजेक्ट खालामनांगौ जोङो बिसिनि खोथाजों सोलिनाङा जों बिसोरखौ जोङो माने इमिडियेटनो एबसु आफादखौ गारनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बयबो बिसोरखौ माने नारसिननांगौ आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायहरो